खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि नैथि गायसनथाय सानखौ दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्डस क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। Bonsu, जों bonsu, bonsu, जों bonsu, bonsu, जों bonsu। फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ उरायहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों हाबाफारिया जागायजेनो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि जोंदाव बसुमतारी बिथाङा बुङो दि बनसुआ बड'लेण्डआनो थाखायनो जोनोम जादों। बनसुनि डिक्शनारियाव कमप्रमाइज आरो सारेन्डार होननाय सोदोबानो गैया। बनसुनि बे बड'लेण्ड आन्दलनाव मेगन मेसेबनानै गासैखौबो बारसोमजोबनो खावलायदों। बनसुआ बड'लेण्ड बिनोनो दाजानाय। बनसु नङाब्ला जों गोजोना बड'लेण्डनि थाखायनो नांबाय थागोन। बेबायदि गोख्रों बिबुंथि लाखियो बनसुनि गाहाय नेहाथारि जोंदाव बसुमतारी बिथाङा। दिनै क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि नैथि गायसनथाय सानखौ लानानै जों दिनै रायमनानि फ्रेन्डस क्लाबाव जों सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। गिबियावनो जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबनानै थांबाय। मुंख्लंफोरनो दिनैसिम जेसेबां बड'लेण्ड आन्दलनाव रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जों मान बावनाय हाबाफारि जोंहा जानानै थांबाय। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों मान बावखांबाय। दिनैनि बे गोथार जोनोम सानाव आं बेखौनो बुंनो सानदों, क्लियार मेसेज हरनो सानदों रायजो राजानिसिम। बनसुआ बड'लेण्ड दानो थाखायनो जन्म जादों, माब्लाबाबो फासयनाय नङा। खारन बनसुनि डिक्शनारियाव कमप्रमाइज होननाय, सारेन्डार होननाय सोदोबानो गैखाया। गतिके आं दिनैनि बे गोथार जोनोम सानाव खावलायनो लुगैदों साफ्रोम रायजो राजा गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ, बन फाननानै जाग्रायानो हक, सोरबा लेबार मावनानै जाग्रायानो हक, सोरबा साख्रि आवलायानो हक, आबादारियानो हक, सोरबा पलिटिसियानो हक, आरो गुबुन गुबुन पलिटिकेल नन पलिटिकेल आफाद, जोंहा गार्जेन आफाद, बड' साहित्य सभाजों लोगोसे गासैखौबो आं खावलायनो सानदों। बनसुनि बे बड'लेण्ड आन्दलनाव मेगन मेसेबनानै गासैखौबो बारसोमजोबनो जों खावलायदों। मानो होनोबा जों बनसुआ बड'लेण्ड बिनोनो दाजानाय। जों जेरैबाबो जों बड'लेण्ड नङाबा जों गोजोना। जों बड'लेण्डनि थाखायनो जों नांलांबाय थागोन। नैथि हिसाबै दिनै क'क्राझार जिल्ला बनसुआ दिनैहाय फालिनायखौ जों नुनो मोनदों। बे नै बोसोरावहाय नोंथांमोना मा खामानि मावखो आरो फैबाय थानाय समावहाय माबायदि खामानि मावलांगोन बर' हारिनि जानानै? 2 बोसोराव जों गोबां खामानि मावबोबाय, जायखौ दिनै मिडियाफोरा नुवाखै। गोबां जेरै जों खेबनै सेन्ट्रेल कमिटिनि बानजायनायाव जों खेबनै दिल्लीयाव थांखांबाय, आरो बेजों लोगोसे जों गुबुन गुबुन गामिफोराव हाबनानै मबिलाइज खालामबाय जे दिनै बर'नि थामोनथाया दिनै गैया जालांबाय, बर'आ दिनै नोरजिया जालांबाय। हारि बायदियै थांनानै थानो थाखाय जोंहा जा मोन्थाय मोननांगौ जों दिनैसिम मोनाखै। जों बेफोरखौ रायजो राजानि सिगाङाव जों प्रकास खालामबाय, आरो नैबे फैबाय थानाय समफ्राव जों मा खामानि मावगोन बेखौ जों दसे उनाव डेलिगेट सेसन जिरायगोन, जों बेयावनो सावरायलायगोन। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पि सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन, आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन।
खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarfoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर सुपारिटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছো। आमार এই ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर तो কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।